जों दिनै अबरे हामबाय मारावो स्पेशली महाराष्ट्र बनि बहाग वारबाय दिनै जों चारगाम तारंबो जों कक सलायखा जोंनि मेन बिषय गबनो जों सिगां दिनो फाइनेन्स हालावो जों जॉइंट मुभमेंट फर त्रिपुरालेण्ड एंड ग्रेटर त्रिपुरालेण्ड अफायग्लासे बायसा मुभमेंट कमिटि जों थायनाय खालामनो थाङै दङ दे जों दा फाइनेन्स दिल्लीआव त्रिपुरा माथाबो अलरेडि प्रग्राम नाजा दे जों बेहायनो प्रग्राम नाजा जों दावहे जों सालायगै जों जॉइंट मुभमेंट थायनानै खेबलाय हामनाय अब जों महाराज प्रस्ताव रखा जों वन मेमोरेंडम खायो जों त्रिपुरा माथा ते जों I-50 ते जो लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन जों थामसेख्लायगै जों दिल्लीआव धरना खायनाय प्लस जों मेमोरेंडम साबमिट खायनाय अब जों सालायगा अब बे आंखागाव दिनै हाय दिन बेलायके जों बां गाहाम जोंनि भबिष्यतनि बागै जोंनि थिरांनि बागै जत त्रिपुरासा प्रब्लेम बागै बेलाय गाहाम ते सारा राज्य जोंनि जत जोंनि त्रिपुरा गासै बर'नि बागै बेलाय हामबाय जों खागाव दिनै हाय साल बेलायके तंथमां साल जों विदिन 2-3 days जों जतनो जों क्लियार रायलायनाय जितु टेक्निकल प्रब्लेम दंख जों कमिटि खायनाय बागै आबाद बागै जों सालायनाय आबागै आं खागाव जतनो जों दिनै निजि जों गाहामलाय सामनो थांनाय जों दिनै बर'नि उपर जों बिसास दंनाय जों कमिटमेन्ट दंनाय जों महाराज थाखा जों जतनो गाहामखौ सामनो थांहांलाय जोंनि फाइनेन्सनि सालाव जों माबा बेलाय गाहाम हामबाय